गोदानबा साबस्क्राइब खालामनानै ला आरो शेयार कमेन्ट लाइक खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननिसिम गोदान गोदान नटिफिकेशन मोनहैनो हायो। स' बिदिब्ला नायलांदो। लादों होननानै खौरां बिजोङाव बा गावसोरनि दैदेनगिरिफोरनिफ्राय जेब्ला भिडिअ ओंखारदों जोङो बेखौ मिथिनो मोन्दों आरो बिनि उनाव बिनि दैदेनगिरि बिनि जिखिनि सोद्रोमा बिथांमोनखौ जेब्ला जोङो मिथियो माने बारग' एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफ्रानो एनएलएफबि आफाद दादों बे बाथ्राखौ जोङो रोखा जादों आरो दिनै मोनसे मोजां सम मोजां थासारि बे एम बाथा आरो बक' बिथांमोननि दैदेननायाव जि मोनसे एनएलएफबि आफाद दादोंमोन बियो फिन गिदिंनानै फैबाय। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोननि नाजानायाव आरो बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गोबां आफादफोरा जोङो गोबां खेब खावलायदों जे बिथांमोना सान्थिनि लामायाव फैफिननांगौ। हिंसा आरो हाथियार लानानै जि जोङो सोमावसारनायनि जि थासारि 30 बोसोर सोमावसारनाय बेखौ जोङो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जों अलरेडि बिटिआर सान्थि सुक्ति बा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों बेखौ फोजोबफैबाय। गोदानै हाथियार लाना सोमावसारनायनि थाखाय आथिखालाव जोङो जेबो लामा बा थासारि जों नुवाखै आरो सान्थिनि लामाजों हिंसा गैयै मोनसे समाज दानानै जोंनि मोननांगौ अधिकार जोंनि मावनो गोनां खामानिफोरखौ बिटिआर सुक्तियाव जेरैबायदि लिरनाय दङ बेखौ मावनायनि गेजेरजोंसो जोङो रोखायै बर' हारिखौ जों दानो हागोन। दा बेखायनो सुक्तिनि गेजेरजों रिहेबिलिटेसननि